दिनै जोंनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनिफ्राय लानानै गासैबो दैदेनगिरि बिथांमोननि जे सिमां जे बेयो दिनै मोगथाङाव जाबाय। जोंनि दैदेनगिरिफोरनि थांखिया संकष्ट सौदियान्देमोन, नाथाय दिनै गहपुरसिम एबा सिमुलुगुरिनि मोनसे पार्टसिम जिखिनि गामि बिटिआरजों लोगोसे दाजाबफानो हाबाय, बियो जोंनि थाखाय मोनसे जारिमिनारि देरहासारनाय, जोंनि मुंख्लंफोरनि देरहासारनाय, गहपुर ओनसोलनि मुंख्लंफोरनि देरहासारनाय आरो दुलाराय बर' माहारिनि मोनसे देरहासारनाय। दा फैबाय थानाय समाव जिखिनि गामि दंबावो बे गामिखौ आरोबाव सोनो थाखाय बिटिआरजों दाजाबनो थाखाय आरो गोबां खामानि मावनांगोन। दा बेखौ जों बयबो मावलांबाय थागोन। दुलाराय बर' फरायसा आफाद, बारग' एनडिएफबि जेसेबां आफाद दङ गासैबो बेखौ जयै मावलांबाय थागोन। आरो जिखिनि मुंख्लंफोरनि जिखिनि बेसेन बिथांमोनखौ अरायसम गोजोर खालामनो थाखाय जोङो गहपुर ओनसोलावबो मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै 1 कौटि रां बाहायनानै मोनसे अडिट'रियाम लुगोन मुंख्लंफोरनि मुङाव, आरो बिथांमोननि मोनसे गिदिर टम थाखाय जों बेवहाय साननाय जादों। आरो गहपुर ओनसोल बा सनितपुर बिश्वनाथनि रायजो जानाय बर' फिसाफोरनि गोबां जेंना दङ। बे गासैबो जेंनाखौ सुस्रांनो थाखाय फैबाय थानाय समाव जोङो बिटिआरनि जिखिनि जोंहा एमसिएलएफोर दङ, जों गासैबो फैनानै खेबसे गहपुराव रायजो राजाफोरजों मोगा मोगि जाफैगोन आरो बेवहाय जेंनाफोरखौ जोङो बुजिनानै बे जेंनाफोरखौ जाहाथे सुस्रांनायनि लामा बरननो हायो, बेनि थाखाय जोङो रायज्लायफैगोन। दिनैनि दिननिफ्राय बिटिआर मोनसे सरकारनिफ्राय मोनसे नटिफिकेसन फैयाखै जे बिटिआर लिरनो हानाय, बेनि सायाव बियो लासै लासै जागोन। मानोना बियो जोंनि डाइरेक्ट नङा, आसाम गभर्नमेन्टनिफ्राय जिहेतु इनक्लुड खालामनाय जाबाय, बियो लासै लासैनो मोनसेनि उनाव मोनसे जालांबाय थागोन। आरो नटिफिकेसना ओंखारनाय लोगो लोगोनो बे गासैखौबो जों बिटिआर सरकारनिफ्राय बे गामिफोरखौ लासै लासैनो मोनसेनि उनाव मोनसे खामानि मावफुंनायनि आखायाव लागोन। माखासे टेकनिकेल उसुबिदानि थाखाय बे थालांदों, नाथाय बे थाबैनो जागोन। बिटिआर हालामनि मोनसे दफा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जा एक्सटेनसन खालामनाय दफा, बे दफाखौ दिनै जाफुंसारनायनि थाखाय जोङो बे गहपुर हालामाव फैनानै सरकारनिफ्राय डिक्लारेसन होनाय मोनसे हाबाफारिमोन। बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै आं गावखौनो खोब गोजोननाय मोनदों आरो धन्य होननानै सानदों। मानोना रायजो राजाफोरनि अननाय, जों साफ्रोमबो बर' माहारिनि हास्थायनाया जुदि मोनसे दौलैजोंनो दावबायलांबाय थायोब्ला जोंनि हारिनि साननाय आरो गेरेमसा हारि दानायनि जा मिजिं, बे जाफुंसारगोन। बाथ्राखौथ' जोंनि सानजा मोननै जिल्लायाव थानाय रायजो राजाफ्रा मिथिखायो। माने बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जा एक्सटेनसननि दफा 3.1 बेखौ बिथांमोना जा होआ होननानै आगोलबो कर्टआव केस होनोबो होदोंमोनबो। केसआव कर्टआव केस होनायावबो अमरसिं ब्रह्ममोना जेनदों, बिपिएफआ गासैबो बेवहाय जेनदों। इभेन जेननायनि उनावबो बिटिआरखौ गावसोर सरकाराव फैयोब्ला बिटिआर सोदोबखौनो डिलिट खालामगोन होननानै बा गाखोमोरगोन होननानैबो बिथांमोना बुंदों। गतिके बे बेलायाव जाय जोंनि सानजानि गहपुरसिमल' नङा, धेमाजिसिम बा आउटसाइड बिटिआरनि जेसेबां बर' फिसाफोर दङ, हारिनि थामोनथा आरो गेरेमसा हारि दानायनि थांखिजों गावनि जिउ, गावनि फिसाफोरखौ, गावनि आंगोफोरखौ बावबाय, बोलि होबाय, बिथांमोननि थैनि बेसेनखौ लाखिनो रोङै बे हाग्रामा मोना दिनै बे हारिनि बेरेखायै माबायदि बुंदों बेखौ नोंथांमोना गासैबो मिथिखागौ। गतिके बिनि फिथाइखौ गहपुरनि, बिश्वनाथ सारियालिनि, राङापारानि आरो ढेकियाजुलिनि रायजोफ्रा गाहामैनो होखागोन इलेक्सन टाइमाव। मानोना फैगौ 2025 मायथाइनि इलेक्सनावबो नोंथांमोना बाहागो लानो मोनखागोन। पलिटिक्स जेबो गैया, जोंहा फोथायनाय दङ। गहपुरनि रायजो राजाफ्रा खौसेथिखौ लुबैदोंमोन आरो गहपुरनि रायजो राजाफ्रा बर' हारिनि जौगानायखौ लुबैदोंमोन। जौगाथायनि नोजोरजों हारिखौ गेरेमसा दानायनि मुङाव गहपुरनि एबा बिश्वनाथ सारियालिनि, राङापारानि, ढेकियाजुलिनि रायजोफ्रा जे पलिटिक्स गेलेया, बे कनफार्म।